नै आंना दाबो बार गायाखै लोगोफोर दाउस्रि आथिङा एसे लेट गायनाय जादोंमोन आंना आयै बार गायाखै नै सनाबाना अनाखाना ओंखाम गोरलै फुजा होनो नागिरदों नालाय बेनिनो देलायजादों नै बाथौआव हाबखांबाय आंहा बेसेरा हिन्जावफोर थासेयावबो प्रसाद हानांबाय नै ब्रनिया नारेंखल जादों आपेलाबो जादों दाबो बिबारखौनो बायथ'नाय जायाखै जोंहा नै थाखानाय गोजासो बे गासिबो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै रेडि जादों नै लोगोफोर ओंखाम गोरलै फुजा होनो नागिरदों जोंहा बेनिनो एसे देलाय जादों आङो देलायखां इरिखां दा रेडि जाबाय फुंनिफ्रायनो नै फुजानि थाखाय बाबाया माबा माबि खामानि मावगासिनो दङ ओरैजे बाथौ गासैखौबो लिरजोबनानै लाखांबाय ओमफ्राय आङो सिथ्ला सिबगासिनो दङ लोगोफोर खना खनला फोसाबगासिनो दं आङो ओमफ्राय बेयावनो सासे थांनानै भिडिअ लाबाय नालाय ओमफ्राय आं सानबाय होमबालाय आङो दिनै ब्लगखौनो मोनसे बानायथारनोसै होननानै बेनिखायनो आङो ससेल'बाबो ब्लग बानायबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामना होदो लोगोफोर नै ओरै लिरस्रांनानै लाखांजोब्बाय गासिबखैबो ओमफ्राय सासे प्रसाद हागासिनो नै आंथ' दुगैथ'वाखैमोन नालाय बेनिफ्राय नैबेयाव माइरं माइ सोनो थाखाय रेडि खालामनानै दोनबाय आङो दा दुगैनो थांनोसै लोगोफोर नै माइ माइरंखौबो रेडि लाखाबाय खानाया नै दंजोबो आंना खानानै ओंखाम गोरलैनि रेडि जाबाय दे सिन्दुर फोनना हो दे फोनना हो रेडि जाबाय दिनै दख'ना थावसि गानबाय आं नै ओरैजाय आइजों बाबाजों दोआव माइरं सोगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय आंबोथ' एबारसो फार्स्ट मोनदों नालाय ओंखाम गोरलैखौ बेयाव होजोंहायसो होनो मोनखांबायमोन बेखायनो मिन्थिया आरो बेनिखौ बेलेग बेलेग ओमफ्राय आङो बाथौआव हाबखांबाय लोगोफोर बाथौ खुलुमखांबाय नै जोंना ब्रनिया जेराव मानसि थायो बेयाव ब्रनिया थाफाथारखायो जोंना नै प्रसाद रेडि खालामसै प्रसाद हानोसै दे बबाया दाबो हामाखै आंना प्रसाद जाबांसैसो दिनै गाइखेर होखांबाय हाखांजोब्बाय लोगोफोर बेनिफ्राय लगायनानै दा जानोसैल' औ गाबोन सानसे समफोर सानसेल'थारसै ना जाया आपेलखौबो जाया ओरैनोबा जायो माथो ब्रनिया नारेंखल जादों आपेलाबो जादों ओंख्रि संनोसै साराया गुदुं जाबाय मिरामिस दिनै लोगोफोर फुजा होदोंना बेखायनो लाव आलु पटल भाजा एवनोसै ओमफ्राय कालारखौनो सिनाया आंनि मबाइलाव मानोबा मोनबाय नै लोगोफोर जोंना ओंख्रिया दै एसे होनानै फोमोनबाय आङो जोंहा ओंखाम गोरलैबाबो फुजा होनायखाय मिरामिस जायो नालाय बेखायनो जेबो बिदि जाहोनाय जाया आरो उनावहायसो ओंखाम गोरलैनि जाहोनायखौ उनावहायसो मोनजानाय बारायाव होफिननाय जायो मोनबाय दायो आंना ओंख्रिया जि बेदरखाबाय आरो नै बिथिंजाय दङ पटल भाजा आलु होआसै आं गाव गोजा एवबाय नै लोगोफोर जोंना गार्डेना बिनि नामा माथाय आंबो मिन्थिया बायनानैल' लाबोना गायफैदों
बेयाव गिदिर गिदिर फुल दंमोन बिसोरखौ दानफायजोबनानै फोसाबबाय आरो फोसाबनायखौ आङो खेबनाय जायासै। दाउस्रि आथिंफोराबो बारनानै दं नै। गोजां बोथोरनि फुल लाबोना गायफैनोसै। नै ओरै गासिबो बानलु गोजा। नैबे बानलु सिब्र' बिफाङानो साइज नङा नालाय फिथाइयाबो साइज नङा खाबाय दहाय थायनै दंमोन। बानलु नै बेबो ओरै दरायाव उन्दुना दं। नै बेयावबो दङ बानलुआनो फांथाम फांब्रै। नै जोंना बिबारा बारहांबाय। नैबे थाब माखाखौ सुनानै फोरानबाय। बिसोरावबो गायगोन फुलखौ। ओमफ्राय बेयाव हा सोनानै नै हाया बेयाव दङ। हा सोनानै हासार एसे लागायनानै गायनोसै र'। बेखौबो फोसाबजोब्बाय नै बेयावबो गोदान फुल गायजोबनोसै गोजां बोथोरनि। आरो नै बेयावबो बानलु फिथाइ गोमोन जालायना दं। दाबो बिबारखौनो बायथ'नाय जायाखै जोंहा नै थाखानाय गोजासो बे गासिबो। गोदान बायबाथाय गोदान बायनानै गायबाथाय नोंथांमोननोबो देखायगोन आं। येल्ल'आबो बारहांबाय नै। ओरैजाय पिंक गलाब बारनानै दङ। गेन्जियाबो नै थुबथालायनानै होदों। दा बेबायदि अबस्थायाव दंथ'यो। फोसाब गोदानसो नालाय बिसोरखौबो दानस'जोब्बाय। एबार गोजां बोथोरनि फुल गायनोसै ओमफ्राय फुल गायबाथाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अशक एल'भेराखौ बेखै साइड खालामना दोनफैजोब्बाय आङो। जि एल'भेरा जाखाबाय आंनाव जि मोजां मोनो आं एल'भेराखौ। नैबेयाव फांसे गिदिर बेखौ गायस्लायनांगौ थाब गिदिर लाबोनानै। आं मोजां मोननानै लाना फैफानायमोन ओजोंनिफ्राय। ओमफ्राय बेबायदि जाजोब्बाय आरो बिराद मोजांमोन बे बिफाङा देरनानै बांद्राय अभार गिदिर जाबाय नै। बिदिबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोनलाय दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो। बाय बाय।